हेल' लोगोफोर, जोंहा नै दिनैहाय औवानि फिथा बानायनो नागिरदों आरोना लोगोफोर। औवा हासुंनि फिथा बानायनो नागिरदों। ओमफ्राय आङो दायो नै बे औवा हासुङाव माइरं आरो दै सोगासिनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे भिडिअ'आ मागोनिमोन, ओमफ्राय आं दिनैसो इडिट खालामनानै होदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आरो नै बिथिंजाय ओमफ्राय मा बुङो जिगाबनि सफा मारिसिगोन आरोना, जिगाबजों माने सफा मारिथेनानै ओमफ्राय सावसिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दायो गासैखौबो जमा खालामनानै लाबोबाय, ओमफ्राय नै बिथिंजाय सावफैबाय आरोना लोगोफोर। लामाथिं बेबायदि थालिरनि दान्दा माबा होनानै ओमफ्राय सावबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय सोर सोर मोजां मोनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना। औवा हासुंनि फिथा माइब्रानि आरोना लोगोफोर। औवा हासुंनि फिथा मा होनना बुङोथाय आं मिन्थिया, ओमफ्राय औवा हासुंनि फिथा होननानै आङो बुङो आरोना लोगोफोर। ओमफ्राय ओरैबायदि गोथावबो मोनो आङो जानोबो। ओमफ्राय सोर सोर मोजां मोनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जिगाब होनानै नै अरावहा सावगासिनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो बे एसे खामबानो मोनगोन आरोना लोगोफोर।